Hello friends, welcome to my channel. Malaysia makanan gerong hai. Bukan gerakai. Letra kalau jauh kai rosen lagi kan neng. Tahun nane apa? Jadi mezang kau baik ah. Ra miệng bay guys, belum senang hai. Belum merekam kamera. Tadi miệng bay. Bila lagi sekurang dan tak.
Lo थाबाय थानायखायनो जा मेंसै दानिया खामानि मावैखायनो रुम मोनथामल' सुनायानो गोलोमफ्रुजोब्बाय दसेनो दा लोगो मोनफिनसिगोन दसे थानानै दुगैना लाग्रोनोसै आं दुगैखांबाय आं नै लोगोफोर सिबो सुबाय दसे ओमफ्राय दसे थानानैहाय ओंखाम संनोसै ओंखामबो उखैबाय ओंखाम जायाखैना दाबोनो 2टा बारबाय टाइमा ओमफ्राय दसे थानानैहाय संनानै जानोसै केमेराखौनो हमनो रोङालै आं बांद्राय मावनाय बायदिसो मावलाबायजोबो दालि जहल ओमफ्राय आलु भाजा संनोसै बेखौनो जानोसै दिनै ओंखामबो संना लानोसै बेखौहाय जेबो गैयालै guys, alu hana lanas yang digulai mampu ini alu ko cover giá nó bày ha nó hay sau giá bái em hay này đầy lý cho chính thác giản chơi nó già bén thấy không có già nó bày ở đồ không phải một phía người này ở sơ một phía pasta suy ta không sơ xin phải già nó bày Sungai lagi nih lah guys, terus ya. Alu faza menbaik. Ragu tali. Menani bersong kaya tali koran ni bukan. Senang kau song pada tali ke menani bersong kaya. Dapat lapar song pada tanam buzai na. जा मोजां बार बारदोंना आयो खोलो खोलो एसे मोजां मोनलायदोंलै बारफ्रुलायलायदों हनै खोथाबोयो सान्दुंबो जा दुंदों माने भिडिअखौहाय ना लोगोफोर जानाय टाइमाव भिडिअखौनो लानो रोङा बावो जानाय समावहाय जेला जाखाङो माखाङो खामानि मावो लालो भिडिअखौ लानाय जादोंना स' गाइस गाज्रि दामोनसै मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो कमेन्ट खालाम दे भिडिअखौल' नायो कमेन्टखौ खालामा कमेन्टबो खालामनांगौरा एसे मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामदो प्लिज थाब Bye, good night day गासैनिसिमबो मोनाबाय दायो हर जाबाय हरनि 7टा ना बेसेबांबा जाबाय ना 7:33 जाबाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन